नै माथो बिहावसो जागोनसो औवाफोरावबो दाउसिन बाहा एन्जर बाहा जेबो नुलाब्रा दाना मोनबा आदानो हैगौमोनलां नै सामब्राम मोखाङा बावसो जिरायबाय थादों माथो सोरखौथो नेबाय थाखो नोंलाय जयलालानो है ओरैनो जिरायला बायदों आं आदै ओमफ्राय मा आखायावलाय सेन्देला लाबायखो सेन्देल लानो माने सेन्देलानो फारनैबो जबायलै फोदे ओंखायनो आखायाव लाबाय आं गैला नोङो आदै मादैजों दामजासिगोन जिबायदि गरम मादैया जाम्बा जादों बुरबक नोमादै आंखौ दामनो हायो नामा आंसो दामबाय थायो नोमादैखौ बिराद जाम्बा जाम्बा खोथा बुंलै लरग'आ दामजायखायनोथ' सामफ्रामबो बुनथुंदोलालाय बिखुंदोलालाय जाबाय थायो थै जाम्बा बायदि बुंबाय थायो बेखौनो मानसिफोरा खोनाबा मा साननांगौ जाखो थाथ'दोलै नोंहा थांसै थांदो थाङाबा नङाबा दा मादैजों दामजागोन नोङो सेन्देल जनायखौ नुबा दामगोनसो नामाब्रा ओरैनो जिबायदि गरम सेन्देलाबो गोदान दाख्लैसो बायनानै होफैदोंमोन होद सेन्देल जनायखौ नुबा बिगुरसो बिसि जागोनलै बावनो अबेबा दोनखोमालांसै नामाब्रा माबा मोनसे खायदा थगायनानै माबानोसै दा गैखाया दा रावबो बेयावनो दोनथ'नोसैलां बेरे फुंजानि बहा बहा दुन्दायहैयोथाय माथो आथिं खालि जाखो सेन्देलालाय बहा थाबोखो नोंना माबालै बिमा बे थुख्लुमनि सैमाया गावसिनि लामाजों फैनायाव जि होसोबायब्रा खारनायावनो सेन्देला थाबोजोब्बाय दा फारनैबो जा फाग्लाखा संद्लाबायो अरद्लाबायनो नागिरो सेन्देल गोदानखौनो गारबोबाय नोङो आरो मा खि मोनजानानै थांनांगौमोन नोङो बेरे फुंजानि आंलाय ओरैनो बेरायनो थाङाखै दा आंलाय औवासो नागिरनो थांदोंमोन बे गय बागानाव बेरा दुमनो होननानै बे हायथु फाग्लिनि मोसौ फिसाया सानफ्रोमबो फुङाव फैनानै गय बिलाइखौ जालांजोब्बाय नुवाखै नों एथ' मोजां मोजां खिलिहांबायमोन बेफोरखौ बाथोदो बे दाउला मासे दङ दा बेखौ सिथारदो आलासि फैगोन जोंनि नानिनि लोगो लेखा हरफानो थिनदों सिथारालै दाउलाखौ सेन्देल बायनांगौ फाननानै मानि सेन्देल बायनांगौ मैया दाख्लैसो सेन्देल बायनानै होदोंमोन आङो गोख्रै लायफिन बे सेन्देला मोनफिनगोन ना मोनफिना सेन्देलखौबा मा मोनफिना हा मा मोनफिना गोदाव सोराव आरो बे दाउलाखौ सिथाराबा गोख्रै हाथायाव थांनानै बेदर लानानै फैथां ओमफ्राय सेन्देलानो गैयाबा माखौथो गानलांनांगौ जाखो आंलाय हाथायावलाय बे आंनि सेन्देलालाय आंनि सेन्देलखौनो गानलांदो थै लाजिलाय लांला हिनजावफोरनि सेन्देलखौ गाननो मानसिफ्रा मिनिबालाय मा लाजिनांगौसै नोंनि सेन्देल गाननायखौ रावबो नोंनि सेन्देल गाननायखौ थाल लाखाया गोख्रै हाथायाव थांनानै फैदो थां दे होमबालाय मना सनाल' हरदो थांसै फै सामफ्रामबो माबा नङा माबा खोमानानै फैग्रा मानसिया एथ' गरम जायो बे खर' जानो आंखौसो मोनदों नोङो लांफै गोख्रै सेन्देलालाय बहाथो नै बैयावनो दं आंनि सेन्देला बेयावसो आरो थाब फैखादे लेक्सार मारिबाय थानाङा ओरैनोबा रायलायबाथाय बावजोबो नोङो आरो सोरजोंथो रायलायनांगौ जाखो आंलाय आयु सेन्देलाबो जा गोजौ माथो हिनजावफोरनि सेन्देलखौलाय बोरैथो गाननांगौ जाखोब्रा मानसिफोरासो मिनिलाबायगोनलै बियो गोदाव स्राव लासिं सिं थोद जायखिया गानहोलाबायखायोलै गानाबाबो दाय जागोन गरमथारनिबा फाग्लिया थांसैलां माथो गाहे गुहे जाखोब्रा सोरबाखि हिनजावफोरनि सेन्देलखौ हौवाफोरा गानलांनो हाबायबायोलै फाग्लियाबो गानलाङालां लामा ससेयावनो गालांगोनलां थै गाहे गुहे फाग्लियाबो गानालै बे सेन्देलखौ बेयावनो दोनलांथ'नोसैलां दा फैफिननायाव गाननानै न'आव हाबबानोथ' मा फात्ता मोनो बेलाय गरम फाग्लिया र' भाइ र' थुच ओइ भाइ प्रियामोन न'आव बबेजोंलै प्रियामोननि न'खौलाय मानो नांगौ नोंनो नांगौमोनलै एसे खामानि दं भाइ प्रियानि मा जायो नोंहा प्रियानि मा जायो प्रियानि माने आं प्रियानि क्लासमेट जायोलै क्लास फ्रेन्ड
बयफ्रेन्डसो नङाथ' थिग मोनलायलाङालां न'खौल' खिथादोब्रा भाइ एसे खामानि दं हनै थिं गोथाङानो बे दलनजों थां दे साला आंहासो थांनानै फैनायनि दाउब' बायदि जमबाय थादोंमोन सोरबासो थमफ्ला नुजाफैलायबाय बिमाया जिबायदि गरम दामजा हरजाबा हामगौलै साला मादै मानसिफ्रालाय दंना गैयाब्रा मादै सोर आलासि फैदों जोंनि प्रियानि लोगोआ नोंनो दा बाबु औ मादै आंनो फै सिङाव जिरायफै बाबु फै नांथ'ला मादै गरमथार नै बावनो जिरायनोसैदां बाहेरावनो जिरायनोसै आरो फै होमबा फै जिरायफै औ जिरायनोसै दे गरम हाबाय माथो मादै ओमफ्राय प्रियाया माबा खिथाहरखादों दा मादै दहायनो फन हरनानै खोन्थाहरखाबाय ओमफ्राय बाबु नोंनालाय न'आव बहाथो बारा गोजान नङा मादै आङो बगाजुलि 4 नम्बरनिनो सामब्राम होनायखौ सिनायोबा बिनिनो फिसाला आङो होमबालाय बारा गोजाननि नङा माथो ओमफ्राय नै ओंखाम जालांदो दे बाबु दे आं बेदर लायनो थिनहरखाबाय नांथ'लायला खोमा मादै लेखाखौल' हरफादो लाना थांफानोसै आं आयु फैफेरा दिनैसो फैदों ओंखाम जालाङा जायो नामा ओंखाम जालांनांगोन दे बाबु नङाबा आङो फिसाजोजों जावजागोन मालाबा जालांसै नामा मादै दालाय आरो फैबाय थानाय जागासिगोन प्रियायाबो आंनि लोगो जाबाय जेला मालाबा जागोन आरो दिनै जालांखादो बेदराबो सफैखासिगोन दे मादै ब्रा थिनबायबालाय आरो जालांसै दे बोथिसे मा रायलायखोब्रा बिसोरलाय ना फिसाजोखौसो खायदा लाफैदों नामा आंबो सिरि थांनानै खोनासङैलै साला बिदिनो हाय आदै जोंना प्रियाना एसेबो थाल गैथ्रा जलथेंसो माथो मानि बोरबोखो दिनै जिरायफै ओरैनोसो फैदोंमोन आं मादै खामानि गैयाबा मा ओरैनो फैलाबायनांगौसै आलासिखौसो नायफैदोंलां मादै दहाय आंसो खिथाहरदों न'खौ नङाबा आन्दायनानैसो थासिगौमोन बियो मादै खिथानायालाय खिथादों अब्लाबो खिथाहांसो खिथाथारदोंलै आयु बिदिसो आरो प्रियानि लोगोसो बियो फाग्ला गथ' ओंखायनो आं नोंखौ रागा जोंनो ओंखारो गोदाव सोराव बिदिनो मोद्ला मोद्लिखायनो आर माथो सानहाबबाय थाखो बिदिनोखा बियो बाबु नों गाज्रि मोननाङा दे आंलाय मालानिफ्राय गोदाव सोराव जालायखो आंजोंबा गोरा रायलायो मादैया बिजोंबा गुरै रायलायो थांसैलां आयु नायसाय बे गथ'आ बेफोरबायदिखायनो ओरैनो आंजों रागा जोंजाया बे गथ'आ मानसियानो माबायथाय मादै एसे क्रेक दबसोनदां दहाय लामायाव नुनानै खादां मानसिखौ एसे क्रेक गोनां बायदि नुखादां क्रेक मारखा गथ'आ बाबु नों दसे जिरायथ' दे आं मैगं हानानै दोनखानायाबो सफैखासिगोन दे मादै दे बुरि गरमा सेन्देलखौ गानलांफिनाबा जागोनसो गानलांफिनसैलां बे बुरि जाम्बिया मा फात्ता मोनोलै बे थाख्ला मास्टारखौलाय सफैबाय औ बिमा नैलै बेदरा लाबोबाय लांफैद' दंना गैया जाखोब्रा र' थांगौ दैनालाय मारै सेन्देला हिनजावफोरनिसो बुदामाबो खुलालायबाव जा फाग्लालै बोराया मेन्टेलसो नामाब्रा फाग्लि लांफैद' माथो खालामबाय थायोब्रा दैना सेन्देला मोजांलै बेसेबां लानायब्रा आंनि नङा फोथै सेन्देला नोमादैनिसोलै दहाय हाखु दाखु गानलांफ्लांनायावबो गानजायो आरो समायदोंसो मानसिफोरा नुबा मिनिगोनलै गानजानाय नङा बावनानैसो गानफ्लांबाय थादों नै लांफै
आयु फाग्लाया आरो गासिबो लाबोजोबखादों दा लाबो जेबो जायो बावबोआखै दा मालाबा बावफेरनाय बायदि गोदावस्राव बुंखायो आरो सेन्देलालाय खोमाबो बाय नामा गोमाला बायनामा हयले गजा गजा आलासि फैना गोदावस्राव बुंखायो मानसियानो खलथा ख्रेक बायदिसो बालायलांलां एथ' हेन्डसाम सेंग्राखौ खि जोंना प्रियाया लोगो खालामनानै दोनगोन नालै आंथ' बारा गद मोनाखिसै गोसथोनाय बायदिसो मोनदोंलां बिजामादै मोनांफादों माथो मा नायहाबखोब्रा ना आन्दासो मोनबाय नामा मानसिखौलाय नायनानै साइस नुदों आखलासो माबायदि आंलाय मा होनबावनोब्रा लांबा लांथोंसैलै आंनिफ्राय जेबो आफद गैया आदायालाय खुगा सिंनिफ्राय मा बुंबाय थाखोब्रा सिरि सिरिलाय जेबो बुङाखै फोदै फोदै थांखुदों नामाब्रा गैया आदै आं जायाना बिरिलाय गैया आदै आहा एफोरजों जेबो सोमोन्दो गैयालै इनिफ्राय 3 किल'मिटार गोजानाव थायो आं आदै बरिया आजिखालिनि सेंग्राफोरा बिदिनो गोजाजोबसैलै फोदै ओरैखौबो थोआ ओरैखौबो थोआ थांखुफ्राथ' थोखाला बेफोरखौ बाहायनो ब्रेन्डफ्रा सेस जाजोब्बाय जोंबो गोदो बेफोरखौ बाहायनानै फरायनायखाय खैबारजे फेल जादों हिसाबानो गैया सिख्लाफोराबो बेफोरबायदिखौ मोजां मोना मिथिबाय लानायालाय आदै एसे लायो इदिखौलाय एसे लायो एसे लायो आंनावथ' मोनाना बिदिखौ थालांदो होनबालाय नांथ'लायला आदै दिनैनो थांथारनांगौ आरो खामानिबो दं जाहैबाय एसे आच्छा आरो बे कलेज फरायनाय गथ'नाव मा सोंबाय थादों नोङो फाग्ला जादों हा फाग्ला जादों गोख्रै मोसौआ दै दहय हाब माथो मादैयाबो गरमथार बेखायनोथ' फिसाजोआबो गरमलै माथो सानबाय थाखो फोदै जेबो सानाखै आदै आं एसे मोसौ दै दौहैनि थौ दसे सेंग्रा मानसिलै जिरायबाय थाना थैफोरा सला सल जानायनि दुलाबाथा बिरनायफोर मोनबाय बायनो हागौ फै बेरायनो आदै ना बेरायनो बेरायथावथाव मोसौ दै दौहैनि फै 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 माबार फै सेन्देल गानाबाथाय आथिं जा सायोब्रा अन्थाइ सेरेब नांनानै माबार थाबायलै सेंग्रा मानसिनि एथ'ला साबाय नामा जावैसो अ सरिलै बोरायनायखायनो बुंफ्रांलायसैलै फोदै जायो आदै मोसौ हाबनायखायनो बेराव खाथेजोबनानै दोनदोंलां दरमासथिनि फै फै आयदै आयदै मा जाखो आदै मा हाबखोथाय आयदै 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 से जा साबाय जिबौगोरानि हाराफोरसो हाबबाय खोमालै आं दोस्लायनो हानाय नंला खोमालै मोसौखौ नोंसो दोस्लायनांसिगोन आयदै आयु आदै आलासियासो दोस्लायनांगौ आरो जा गाजाखालै देब्रा नै आथिं हालांना थाबायनोनो हाला सानायानो दोस्लायहैदोलै जावैसो दिनै खनसेखौ दे होमबालाय औ दे थिगानो फाग्लाखौ बिजामादै लिंफ्ला लिंफ्लि बाहायनो हाबायलां मोसौआ बैनो दा औ बैनो दामब्रिया गायाबो जोंनिखा बेखौबो दोस्लायनानै फैखादो है आदै ओंखामखौ बांद्राय जाफ्लांबायलै ओंख्रियाबो जि गोथाव संबायब्रा मादैया अयथासार गोथाव संखायो आंथ' सानफ्रोम जाब्रैबाय थायो दिनैबो नै जाब्रानो उदैया गर जाजोब्बाय खिनो ओंखारनानै थानो हालां आंबो खिनोसो ओंखारदोंमोनलै आदै आं खिग्रोनोसैलै नों थाथ'दो हालां माबायदि मानसिलै बेलाय आलासिखौनो खिग्रोहोआसै आंसो खिनो ओंखारदोंमोन गावासो थांग्रोबाय आइदि जालालै खिनो ओंखारनाया माला खिखांगोनब्रा बेलाय फै आदै थाब खिदोलै जाला नै खिनो ओंखारनाया गनसै मैया मोनायावबो खिबोआखै आदै थाब खिदोलै नै बेबो बाथरुमसो आं खिखांबानो ओंखारगोन नै आरो बेबो बाथरुमसो आइदैलै आदै थाब खिदो जाला नै गथारनोसै दा बाराबा बाथरुमाव खिगोन आं आदैलै थाब खिदो जाथ'वाखैलै फाग्ला गथ'र' आइदैलै नै आदै खिनो ओंखारनाया जाला फेनावसो गरजिलायलांबायदां आदैलै थाब खिदो दासो स्रां मोनलायबायलै उदैया खिदो दैबो दंखायो सिङाव फाग्ला गथ'आ खम खस्थ' मोनबाय बियो
है दासो सानसेलै फेनावसो एसे जिरायलायलांबायदां आदैयाबो फाग्लालै है जिरायजानाय नंलालै लासिंसिंनो मोनामलाबायगोनसो बे मादै ओइ लेखाखौल' हरदोलै नै सानाबो मोनाबाय आरो दा मोनाबा जोंना लामायाव मैदेर ओंखारो दा मैदेर ओंखारबा जारला जागोन गामियाव आयु थांसै आरो औ थांसै मादै हा दसे जिरायबावनो हागौमोन दा नै लेखाफोरखौ आङो बेयावनो सोजोबनानै हरखाबाय थांमारनोसै आरो औ थांसै मादै आरो दा मैदेर ओंखारबा जोंना जारला जागोन ना लामायाव दे होमबा दे मालाबा फैबाव दे जागोन दे मादै दे होमबा थांबाय थादो दे थांदो दे सेन्देलखौ माला बायनानै होबावगोनलै सेन्देल गैयाबाथाय आथिङाव साजोबथारोलै सिदाखौनो थाबायनो हाया नै बिजामादै जागोना थांबाय नामा गोदाव सोराव मानो बिजामादै जानांगौ थै लिंफ्लालाबायनायखौनो बेखौ नोंगौ सानलायबावो आरो नों नोंना बिदिनो गोदाव सोराव बुंब्रबलाबायग्रा सेंग्रा नुबानो माबा बिजामादै लाजिया साला न'आव आलासि सासे फैनो हाला नोंनि थाखायनो गोदाव सोराव रायलायनानै डिस्टार्ब खालामग्रा खोनासंबासो थादोंमोन आङो नोंनि रायलायनायफोरखौ सादानो जौनो मा बिबाय थादों नोङो हो नोंखौ साला बे अन्थाइजोंसो फुनो लुबैबायहाय आङो आरो बिदिसो होनबावदों नोङो हो बोरै बे अन्थाइजोंनो साला सयथिबो खर'खौ देग्लिजोबगोन आं बिनि ज' फाग्लिखा माथो बिलाय होनायखौल' मिथिगौ ज' गरमखा थोद गोदावस्रावखा मानसिफ्रा नुबा सानफ्रोमबो हिनजावजों बुजाग्रा सानग्रिबाय आंखौ ज' गाजा थोद मानसिया खेथ्थ' बिदि गरम जायो नालै आयु सानफ्रोमबो गरमल' थोद हट आदै बहा थांनोब्रा एफा हाखु दाखु ना मादैजोंसो होजाबाय नामाब्रा थोद जाम्बा नोमादैखौ आंसो होनानै फैबावदों नोमादै आंखौ बुनाय नामा जाम्बा बुङोलै बियो थगायदोंना माब्रा आदैयालाय माथो नायनायावनो खारस्लाबनो हायै सेन्देल गैया बुदामबो मारियाखै है गरमाव बिदिया मोजांलै बुजानाय बायदि मोनखादोंलां नोंखौ थोद जाम्बा बुजालाबायो नामा बिराद बखा बुङोलै बियो देब्रा आदै खोन्थादो हिनजावजों बुजादोंना बुजायाखै हिनजावखौसो बुनानै फैदों आं जाम्बा आं बुजाबाय बायो नामा बिराद बखा बुंनायानो जोबालै थगायदोंसो खोमालै आदैया थोद जाम्बा